दिनै 14 नभेम्बर बर' थुनलाइ जोनोम सान। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सान्थिपुर हाथिसार दागगारि प्राइमारियावबो 70थि बर' थुनलाइ जोनोम सानखौ सान्थिपुर गोजौ फरायसालियाव गाजा गोमजायै फालियो। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै नुजाथि फैयो बेंटल कलेजनि लेङाइ गाहाय बिबुंगोरा डक्टर मुस्रि धनन्जय ब्रह्म आरो सान्थिपुर गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि सान्थिराज बसुमतारीजों लोगोसे ओनसोलनि गावबुरा आरो हेडमेनजों लोगोसे मेलेमजिबि रायजो राजाफोरा फरायसा फरायसुलिफोरा नुजाफैनानै हाबाफारिखौ गाजा गोमजायै फालिलाङो। 14 नभेम्बर सानखौ फालिदों। बे फालिनायाव फिरफिला बिरहोदों। बे फिरफिला बिरहोनाय हाबाफारियाव माबायदियै बिरहोनाय जादों? दिनैनि जे 70थि बर' थुनलाइ आफादनि जे जोनोम सान, बे फिरफिलायाव जोङो जोंनि ओनसोलनि गासैबो सान्थिपुर हाथिसारनि सिङाव थानाय गुदि बर' थुनलाइ आफादनि सिङाव थानाय गासै फरायसालिनि फोरोंगिरिफोरखौ लानानै आरो फरायसाफोरखौ लानानै जोङो मोजाङै मोजां बिरहोबोनाय जादों आरो बेयाव बयबो बाहागो लाफैदों आरो मोजां मोनदों आरो इयुनावबो जों बाहागो लाबाय थानो जों खावलायदों आरो गावसोरबो हेफाजाब होगोन आरो मोजां मोननाय फोरमायनाय बेखौ जों आन्दाज खालामना दोंबा मोनदांदों। बेनिफ्राय माबाफोर हाबाफारि लाबावदों नामा? बेनि उनाव जोङो गथ'फोरनि थुनलाइयारि मोनसे बादायनाय आरो हारिमुवारि मोसानाय बादायनाया ग्रुप डान्स मोसानाय बादायनाय, बेवहाय जों मोनसे हाबाफारि लादों। बाहाय बर' डान्स ग्रुप डान्स दङ, सावथालि ग्रुप डान्स लादों, ओमफ्राय नेपालि ग्रुप डान्स जागोन, ओमफ्राय सिंगेल डान्स कम्पिटिसन आरो लोगोसे खन्थाइ आवरायनाय बादायनायजों बाहागो लानाय जादों। आरो बेनि थाखाय आलासि बेखेवगिरि हिसाबै जों सान्थिपुर गोजौ फरायसालिनि सान्थिराज नार्जारि बिथांखौ लानाय जादों। आरो बेनि उनाव जों मोनसे गेवलां मेल लादों। गेवलां मेलाव धनन्जय बसुमतारी बेंटल कलेजनि इंलिस डिपार्टमेन्टनि गोरायुं बिथां प्रिन्सिपाल नङा बिबुंगोरा बिथांखौ जोङो लेंहरनाय जादों। बिथाङा दा फैगोन। आरो बेनि उनाव जोङो बारग' आफादगिरि नेहाथारिखौ जोङो बरायनाय हाबाफारिबो लानाय जादों। दा डान्स कम्पिटिसन जे लादों, मोसानाय बादायलायनाय लादों, बे बादायलायनायाव बर' थुनलाइनि माबाफोर जागोन नामा? बर' थुनलाइनि जोङो माबाफोर जागोन माने बान्था जों होगोन बर' थुनलाइनि मोजां एवारनेस थुलुंगाखांहोनायनि थाखाय। इयुनाव जाहाथे बिसोरबो माने साबसिननिफ्राय हामसिन मोसानायखौ जों सोलोङो आरो साहस हायो आरो खन्थाइ आवरायनाय फारसे साहस हायो, माखासे साननो मोजां खराग होयो आरो लिरनो फरायनायाव मोनसे थुलुंगाखांहोनाय मोनो आरो गाजा गोमजायै बर' थुनलाइ आफादखौ जाहाथे फालिनायाव बयबो मदद होयो, बे खरागखौ जों होनो सानदों। नभेम्बर सान फालिनाय, बे सान फालिनायाव सान्थिपुर गोजौ फरायसालियावबो दिनैहाय बे फालिनायनि गेजेरजों मा बुंनो सानो? दिनैनि जेनाखि 14 नभेम्बरखौ गोथार सान हिसाबै थुनलाइ सान हिसाबै फालिदों, नंगौ बियो जोंनि थाखाय मोनसे गोनांथार। खारन मोनसे हारिखौ जौगाहोनोब्ला, मोनसे जाथिखौ गेरेमसा खालामनोब्ला जोंनि थुनलाइ हारिमु बियो नांगौ। बेखौ बुजिनानै गोबाव बोसोरनि सिगांनो माखासे दैदेनगिरिफ्रा दिनै बर' रावखौ फेहेरनो थाखाय, बर' हारिमुखौहाय जौगाखांहोनो थाखाय 14 नभेम्बरखौहाय बर' थुनलाइ सान हिसाबै पालन खालामबोनाय जादों। दिनैबो सान्थिपुर गोजौ फरायसालियाव सान्थिपुर हाथिसार बर' साहित्य सभाया दिनैनि सानखौ गोनांथि दं हिसाबैहाय बेखौ पालन खालामबोनाय जादों। नंगौ गोनांथि थानायखायसो बेखौ खालामनाय जादों, गोनांथि गैयामोनब्ला बेखौ पालन खालामनाय जानाय नङामोन। बेनिखायनो आङो हामबायना बुंदों जोंनि सान्थिपुर हाथिसार बर' प्राइमारि साहित्य सभाया जे दिनैनि सानखौ मोनसे इम्परटेन्ट सान हिसाबै मानिनानै लाबाय। आङो खोब समआव आसा खालामो बेबादियैनो मानिनाया उनावबो आरोबाव जालांबाय थागोन आरो जोंनि गथ' गथायफ्राबो बेखौ मिथिनो गोनां। खारन दिनैनि जेरैखि गथ' गथाय गाबोन बियो बेबादि मोनसे हारिनि गिदिर दैदेनगिरिफोर जानो नांगौ। साहित्य सभा हाबाफारि लादों, बे हाबाफारि लानायाव खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय, मोसानाय बादायनाय बायदिसिना बादायलायनाय हाबाफारि लादों। बे बादायनाय हाबाफारिखौ लानानै गथ'फोरखौ माबायदिहाय थुलुंगाखांहोनो सानदों? दिनैनि जेनाखि हारिमुवारि थुनलाइयारि मोसानाय मुसुरनाय बादायलायनाय, बेखौहाय जेरै गथ' गथायफोरखौ थुलुंगाखांनाय जोंनो नांगौ।
मोसानाय मुसुरनायनि गेजेरजों मोनसे बादायनाय मोनसे गोसोआ फैगोन गथ' गथायफोरनि गेजेराव गावजों गाव बादायलायनाय नांगौ बादायलायनाय गैयाब्ला गथ' गथायफ्रा मालाबाबो जौगानो हाया बेनिखायनो बेबायदि थुनलाइ बादायनायनि गेजेरजों मोनसे जिबनाव दावगालुआ सफैगोन आं आसा खालामो खारन गोबां मानसिया बेबायदि बादायनाया गैयाब्ला मालाबाबो जौगानोबो हाया फैबाय थानाय उन्दै गथ'फोरखौ बिनि गेजेरजों माबायदिहाय थुलुंगा होनो फैबाय थानाय समफ्रावबो जोंनि गथ' गथायफोरखौ बेबायदि माबा मोनसे थुनलाइ बादायनायनि गेजेरजों नङाबा बेबायदि हारिमु बादायनायनि गेजेरजों थारैनो बेखौ खालामबाय थानो नांगोन मिथिहोनांगोन बबे जायगाफ्रावहाय बेखौहाय खालामजेननाय जादोंमोन बेफोरबायदि गासैखौबो जोङो सोंनाय फिननायनि गेजेरजों जोंनि उन्दै गथ'फोरखौ जों मिथिहोनो हागोन बेनिखायनो आंबो सानो जाबाय बेबायदि बादायलायनाया